दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 38थि बोसोरसालिया जथुम्मा आरो दिमाकुसि दखरा आइजो अनसाय आफादनि 30थि बोसोरसालिया जथुम्मा गोजोननाय थाबाय 38 बोसोरसालिया जथुम्मा आरो दिमाकुसि दखरा दुलाराय आइजो अनसाय आफादनि फुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्मा साननै मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानाय दिनैनि फारियानो जादों फिरफिला बिर आरो बिनि सोरगिदिं दङ हाजो आगर आरो फारौ मेगन बेखौ नायोब्ला जों नुगोन दि गोदोनिफ्रायनो जोंनि जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जातिनि हारिनि थांनाय आरो थैनायखौ लानानै खामानि मावबोनाय मोनसे आफाद बे आफादनि सायाव दुलाराय बर' माहारिया बयहाबो अबदान दंबोयो आरो बयबो साफ्रोमबो सुबुङानो अनसायो बर' माहारिनि जिथु माखासे जेंना जेंगोनाफोर समाजनि थासारिफोर हारिनि धोरोम माहारिनि थुनलाइनि बायदि आयदा एसेबां आयदा मोनसे जाति हिसाबै थांना थानायाव गोनां बे मोनफ्रोमबो आयदानि सायाव बर' फरायसा आफादा नोजोर लाखिबोदों आरो खामानि मावबोगासिनो दङ जातिखौ मोनसे गेरेमसा माहारि महरै दाफुंनो थाखाय खामानि मावगासिनो दङ दिनै जेरै जोंहा मोनसे बाथ्रा फाव दङ बेबायदि मोनसे थासारिखौ जोंनि आथिखाल थासारियाव जों नुनो मोनदों आरो बे थासारिया थायोब्ला जोंनि जिथु थांखि जायफ्रा मुंख्लं जालांदों जायफ्रा हारिनि थाखाय बावसोमबोदों सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बे साफ्रोमबोनि बे सिमाङाव मोनसे आघात आरो मोनसे दुखुआ फैगोन बर' हारिनि गेजेराव मोनसे दुखुआ फैगोन नाथाय बेखौसो आङो दिनैनि बे फिरफिला बेरायनाय हाबाफारिनि समनि गेजेरजों आं खावलायनो सानदों जोङो बयबो जाति धोरोम बासियालासिनो जेबो राजखान्थियारि हान्जानि सायाव एना एनि सानलायाबालासिनो जेबो जोंहा मोनसे थांखि बे थांखियाव जों खौसे जानानै दिनैनि दिनाव दाफुंनानै लानो हानायासो मोनसे गोरों समाजनि बा साननो गोरों हारिनि मोनसे सिनायथि जागोन होननानै आङो सानदों आं बेनिखायनो खावलायनो सानदों जोंनि साफ्रोमबो सुबुंफ्रा जाहाथे खौसेथिनि थाखाय आगान सुरगोन आरो जों खौसेथिनि थाखाय जों बयबो जाहाथे सानलायगोन बाथ्रा बुंलायगोन आं बेखौनो मिजिंथिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।